खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी बिटिसिआव बिसायख'थिनि दोहौ बे बाराव 29 नं सुक्लायसेरफां बियाबाव थारैनो इउपिपिएल दोलोआ देरहागोना रोखा नामा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं नांगौ 29 नं सुक्लायसेरफां बियाबनि सिङाव थानाय पश्चिम नावकाटा आरो नाथसुबुरि गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ नुनानै एबा मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावथि सोद्रोमाफ्रा जयनिं जागासिनो दं थिग बेबादिनो 29 नं सुक्लायसेरफां बियाबाव इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय फैनानै जयनिं जानायखौ नुनो मोनगासिनो दं प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनानै बिजेपि बिपिएफ आरो जिएसपिनि गोबां सुबुंफोरा लोब फैनानै इउपिपिएल दोलोआव थांनाय मैयानि मोनाबिलि समाव जयनिं जाफैदों दिनै 10टा बाजानिफ्राय जयनिं प्रग्राम दंमोन फार्स्टआव पश्चिम नावकाटा बर' सुबुरिफोराव दंमोन बेवहाय 200निबो बांसिन बिपिएफ आरो बिजेपिनि कर्मी आरो नेताफ्रा जयनिं जादों आरो दायो नैबे नाथसुबुरियाव 50 जननिबो अधिक बेवहाय बिपिएफ आरो जिएसपि आरो बिजेपिनि कर्म जायफोर दैदेनगिरि जायफोर कर्मी बिथांमोना जयनिं जादों आरो बे जयनिंआव बिथांमोना खोथा होदों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे सुक्लायसेरफां ओनसोलाव प्रमद सारनि नीति आरो आदर्शजों जि सरकार दैदेननाय आरो दोलो दैदेननाय इउपिपिएल दोलो दैदेननाय बे दोलो दैदेननायखौ सम्पुर्ण माने समर्थन खालामगोन आरो प्रतिश्रुति होदों फैबाय थानाय जे इलेक्शनाव बिथांमोना गोख्रोङै नांगोन आरो नांनानै नैबे महरिपारा ओनसोल बा सुक्लायसेरफां ओनसोलाव जाहाथे इउपिपिएलखौ देरहानो हानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै प्रतिश्रुति होदों आरो बेबायदि लेखायै सानफ्रोमबो जिथु जुगदान कार्यसुचि जादों आरो जोंनि आदर्श आरो जोंनि जे इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै जिथु जुगदान जाबाय थादों आरो बयबो जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरि बा बुद्धिजीबिफोर बा दल संगठनफोर बा रायजो राजाफ्रा बुंदों जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ देरहागोना नैबे सुक्लायसेरफाङाव रोखा होननानै बुंगासिनो दं इउपिपिएलनि अनगायै बिपिएफ आरो बिजेपिआबो सानफ्रोमबो जुगदान बा जयनिं हाबाफारिखौ लादो बेयाव इउपिपिएलआ माबाफोर गोहोम गोलैगोन नामा जोंनि लाइनखौ जोङो थिक खालामगासिनो दङ बिथांमोना बिथांमोननि लाइनखौ थिक खालामदों बिथांमोननि आदर्श आरो नीतिखौ लानानै बिथांमोना खामानि मावदों आरो जोंबो जोंनि इउपिपिएलनि आदर्श आरो नीतिखौ लानानै खामानि मावदों आरो ओंखायनो बयबो रायजो राजाया जिथु हेल्प होदों फैबाय थानाय समाव जोंनि नैबे सुक्लायसेरफाङाव इउपिपिएलआ देरहागोना रोखा मानो होननानै बुङोब्ला थांनाय 17 बोसोर जि शासन खालामदों बिपिएफआ गणेश कछारी बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन आरो मावनो हायैनि थाखायनो दिनैनि तारिखआव बिथांखौ नैबे सुक्लायसेरफांनि रायजो राजाफ्रा जोगारदों बा माने बिथांखौ बोखारनाय जादों शासननिफ्राय आरो फैबाय थानाय समाव नैबे 5 बोसोराव जे माने बिजेपिनि केन्डिडेट बा इएम रनेन्द्र नार्जारिया बे 5 बोसोराव आइ आफा रायजो राजा बा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बिभिन्न समस्या आरो ओनसोलनि समस्याफोरखौ खामानि मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफोरा बयबो बुद्धिजीबिफ्रा दल संगठनफ्रा बुंबाय थादों बिथांखौ नैबे 5 बोसोरनिफ्राय बिदाय होनांगौ आरो बिनिखायनो रायजोफ्रा थियारि जादों जे बिदाय होनो थाखाय ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोआ नैबे सुक्लायसेरफाङाव गोख्रोङै खामानि मावदों आरो फैबाय थानाय जि इलेक्शन 25नि इलेक्शनाव बिटिआरनि इलेक्शनाव सुक्लायसेरफाङाव इउपिपिएलनि बिजाथिया देरहागोना रोखा होननानै रायजो राजा आरो बुद्धिजीबिफोर दल संगठनफोरा बुंगासिनो दङ आरो बेबायदि हिसाबै जों देरहानाया रोखा